आंनाव मानो फैखो कमप्रमाइस खालामनो ओमफ्राय दा आंनाव कल रेकर्डिंबो दं बिसोरनि ओमफ्राय दा आरो नेक्स्ट टाइम उनावहाय 3-4 घन्टासो थाना आंनाव आरो कल हरबावदों बिसोर ओमफ्राय दाना कल हरना बुंबावबाय आंखौ मोना आंखौथ' मोना होनना मिथिबाय नालाय मोना होनना आं बुंबाय आरो आं उमुक उमुक होननानै ओमफ्राय दाना औ मा होननानै माने नोंजों एसे रायज्लायनोमोन मानोमोन आं बुंदों जाय आंखौ बुग्रा बेनो रायज्लायनो हो आंखौ सोर बुआमोन बेनो रायज्लायनो हो होनना बुंदोंमोन बिसोरथ' एसे साइडआवसो दं मायावसो दं बिदि होनदों आरो बिसोर दा होमबालाय आंनो बे मानसिखौ कल हरो आंनो होनना बुंदों बे गियान बसुमतारी बेनि नामखौल' मिथियो आं दा आं जायखौ केस होदों बेनि नामाव बे आंखौ बुदों गियान बसुमतारीया ओमफ्राय बे लावथि बिराद गोलाव गोलाव लावथि बिराद गिदिर लावथिजों बुदों आंखौ माने आंनि मोदोमाव गासिबो देहाया माने मोजां नङा आरो आं ओंखायनो माने केस होनाया साननैजों हैनाय जादों आं बिसनानिफ्राय सिखारनो हायैनि खार'नाव आं हैनो हायाखै थानासिम थांनो हायाखै बिदि जादों आरो आंनि केसा दा रेजिस्टार जाबाय ओमफ्राय बेनो मोनसे माने माबा आर्मचेक होननाय बे बुस्थुखौ बिसोर एड खालामफायाखै आरो दा आङो माबा एसपि सारनिसिम आङो मोनसे लाइजाम गथायहैनो थांनो आं रायजो राजायैनो जों थांगोन टाइम लानानै मथा मथि साननैसो थानानै आङो एसपि सारनिसिम थांगोन आरो रायजो राजाखौ लानानै आंजों जे गारियाव दंफायोमोन बिसोर दोनना फैनाय लोगोआ आंखौ सासेया फन खालामबाय आंनाव फन खालामनानै लेंहरनानै आंबो आलाय सिलाय जाथारबाय आंखौ बिमाबो बिफाबो बिब'आ बिसियाबो आंखौ सैला रायबाय थाबाय आंखौ अयथासार खालामबाय थाबाय होननानै गाव बुंनायखाय आं अननानै आं होमबालाय फैदो आंनि फार्म हाउस दं बेयाव उन्दुहैसै होनना बुंबाय आरो आं दा बिदि बुंनायखाय बेबो आंखौ लांफैबाय गावनि स्कुटिजों लानानै थांबाय दाना लानानै थांनानै आंनि फार्म हाउसाव जों उन्दुबाय उन्दुनानै जेब्ला दसे 10-15 मिनिट आरो जेब्ला उन्दुयो अब्ला बियो आंखौ मा खालामखो माने आं गाव टर्चार होजाबाय नालाय आंखौ उल्था बै मानसिफोरखौ लेंहरनानै आंखौ घेराव खालामबाय आंनि फार्म हाउसखौ ओमफ्राय दाना घेराव खालामनानै आंखौ बरननानै जि सौबाय जोबायना आखायाव लानानै फारफा हमनानै ओमफ्राय दाना आंखौ डाइरेक्ट लामायावसो गावसोर सिखाव थाइबैसो फैदोंमोन नालाय लामायाव गारबोखादों गारिखौ गंनै थार गंसे बलेर' गंसे गारिया ओमफ्राय दाना आंखौ हमनानै जोनानै लांबाय लामा गारियाव बलेर'आव सोहैबाय सोनानै दाना आंखौ गाहायावसो दोनखाबाय गारियाव एखेबारे नारसोनानै आंखौ ओमफ्राय दाना आं बबेथिं लांदों आं फात्ता गैया मानसियानो आंबो लामाखौनो देखायखायाखै बबेथिं लानानै थांखो हारसिङै गावसोर बलेर'नि उनाव सासे उनाव जिरायदों ओमफ्राय आंखौ सासे ओरै गेजेराव दोननानै बेंदों ओमफ्राय ड्राइभार सासे ओमफ्राय मोखां खारिखानांगौ ड्राइभार सासे ओमफ्राय बै सिगाङाव सासे दंमोन बेथ' सिलाय दंखायो बेनाव गंसे सिलाय दंखायो मा सिलाय आं मिन्थिया आरो बिदि ओमफ्राय दाना आंखौ जायखिया सिलाय गोलाव सिलाया ओमफ्राय दाना बिसोरबो माने आंखौ नायहोखायासै ओरैबायदि माबाखा माने मेगन खारिखानाय माने आंखौ ओरै बबेथिं लांदों आं फात्तायानो गैया ओमफ्राय उनावहाय बै सासे लोगोआ आंखौ जे माबानानै नालि होनाय लोगोआ बेखौ बै माखासे लोगोफोरखौ थार गंसेजों लायदों जाहैदों लाना बै माखासे 3 लोगोखौ लानानै फैनानै बिसोरखौबो बेयाव लाबोनानै बुफैबाय आंनि फारामाव आंखौ जेब्ला ओरै गिदिं लानानै फैनानै बुनानै लाना फैयो फारामनि लांगोनायाव लाखिफैनानै आंखौ बोख्लायनानै जायगायावनो बिराद होबाय आरो लावथिजों दोखो बुबाय आंनि लोगोखौल' बुजोबदों गासिखौबो लाथाहरो आंनि लोगो माने आंजों माने माखासे समाव बियो लोगो जाबोदों बेबो बारा गोबाव नङा 6-7 मानसि लोगो आरो आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया खालि आङो दादाबाय हिसाबै जों लेंलायो लोगो जायो आरो बेल' आंनो माने आंनि लोगोफ्रा जुदि आंखौनो बिदि फानदायनो सानदोंबा आंनाव गासिबो थर्न दंजोबो आरो बिसिनि माबाया ओंखायनो आं गेलेलांगोन आंनि केसआथ' रेजिस्टार जाखाबाय नालाय आं सम आरो थासारियासो आंखौ माबासिगोन आरो फोरमायसिगोन मा जालाङो उनाव भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय दा खोथाया जादों बिथांमोननि खोथाफोरनि गेजेराव एसे गोरोबलायनायखौ जोङो नुनो मोनाखै दा गावजों गावनो लोगोजों लोगो बैफोरबायदियै मा होनदों खेंफोरथि होलाबायदों सासेया माबा बुंदों सासेया माबा बुंदों दा लोगोनो गावबा गावनि गेजेरावनो सुथुरा दङ बायदि जानानै फैदों दा सोरनिया थार खोथाफोरा उननि समफोराव जोङो मिथिनाय जागोन दा केसबो होनाय जाबाय बिथांमोना केस होदों होननानै फोरमायदों आरो गोबां रायजो राजाखौ लानानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों
खेंफुथि होनायखौबो नुनो मोनदों आरो कल रेकर्डिंबो भाइरेल जादों बेखौबो नोंथांमोना जानो हागौ ससियेल मिडियाफोराव नुनो मोनदों स' जियानो जाया मानो भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामनाबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय